Hai लोगोफोर, हाय खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि देनस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनैबो जोङो मैयानि बादिनो नैबे जायगायावहाय जिरायनानै जिरायथ'नो एसे भिडिअ लाबोलायबाय आरो दाबावैसो खाम जाखांदों नालाय खाम जाग्रा उन्दुनोबो गोसोफोरा सान्ति जाया रोना रोनि जायो उदैफोरा बेनिखायनो दसे जिरायनानै दङ जिरायथ'नो नोंथांमोननिनो कुइसननि एसे रिप्लाय हरलायनोसै मैयानि बायदिनो जायफोरा जोंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय न' मुथु ओमफ्राय मुथुआ नायलांबाय थादों बेलेगाव थांगोन नालाय बेनिखायनो बारा जथिरनो गोसो गैया आरो बियो बेखायनो जलायलायला बियो गसंनानै थासिगोन गार्ड बायदि आरो बडि गार्ड बायदि ओमफ्रायथ' कुइसना बहुत दङ दंनाया नाथायबा गासिबो कुइसननि एन्सारखौनो खनसेयावनो हरजोबनो हाया नालाय बेनिखायनो आङो सिगाङावबो बुंखादों भिडिअ बानायनानै बिदिनो ससे खोन्थाहरबाय थागोन होननानै ओमफ्राय दिनैनि मेन कुइसनानो जाहैबाय नुबाय थादों आं नुनायालाय आब'आ माने बेसे मान्थनि प्रेगनेन्सि जाखो बेखौ सोंहरदों गोबाङानो आरो बिनि अनगायैबो माबोरै बिदि जाखो डक्टरजों नायजाना ना अजाजों नायजाना जाखो एसे खोन्थाहर ओरै होननानै बुंहरदों आरोना ओमफ्राय खोन्थालांसै आङो बेफोरखौनो बोथोराबो गरम दिनै सान्दुं दुंबाय ड्रेसफोराबो सुस्रांनाय बायदि जाहैबाय दिनैसो ओमफ्राय नै नेटनि गस्ला गानलायलायनांगौ जाबाय आं गरम बोथोरावनो ड्रेसफोरालाय मेरला दङ ओमफ्राय सुनाय गैलामोन आरोना बिनिखायनो बेखौनो गाननांगौ जाबाय ड्रेसखौबो आं दा सुनाबो लानो हाला नालाय मुथुआ सुनानै होबाय आरोना दख'नाफोरखौ गिलिर जायोना आरो नोंथांमोनाबो कमेन्टआव सोरबा बुंहरखादों आब'खौ खस्थ' खालामहोनो नाङा गिलिर खामानि मावनो नाङा मावहोनाङा गुबै मुथुखौ मावहो ओरै होननानै बुंहरदों मुथुआथ' मावखायो मावनाया अब्लाबो आरो बेबायदि देहायाव बांसिन मावनांसिगोन आरोना मुथुआ न' मुथु ओमफ्राय मुथुआ दख'ना सुनाय मानायफोरावबो आं एसे भिडिअ लादोंमोन बेफोरखौबो देखायलांजोबगोन दा उनावहाय ओमफ्राय दायो कुइसननि एन्सारखौ होग्रोनोसै आरोना आङो गोसोआव थानायखौ सिगाङावहाय आङो भिडिअ बानायखादोंमोन बहुत अजाफोरजों डक्टरफोरजों नायजानानैबो जोङो साक्सेस जायाखै होननानै आं ब्लग भिडिअ मोनब्रै मोनबासो बानायदोंमोन आरोना मोनब्रै मोनबा नङादां मोनथामफोरल'सो दां न' बारा गोसोआव गैलायला जायफोरा नायदों नोंथांमोना गोसोआवबो दङ जानो हागौ ओमफ्राय आरो जायफोरा नायाखै नोंथांमोना आरो नागिरनानै नायफिनबोला नुगोन आरोना ओमफ्राय दा जोङो बिदि नायजाबाय थानानैहाय उनाव रेस्टसो लादोंमोन आरोना जोङो बिराद नायजाबाय थाबा बायो नालाय गोसोफोरा बाग्लिलाङो ओमफ्राय जोंबो बाग्लिलांनानै साननैसो रेस्ट लानोसै होननानै बै बैसागो जरावहाय रेस्ट लाबायमोन आरोना बैसागोफोरावथ' आरो ओरैनोबाबो बिराद रंजा बाजा रंजानो लुगैयो ओमफ्राय आंहाथ' आरो मा बुंनो मोसानाय मानायफोरा बिराद मोसानो लुगैयो मायो ओमफ्राय बैसागोफोरखौ मोजां गाजा गोमजायै फालिनानै नांगौबा उनावहाय नाजाफिनसै ट्राइ खालामफिनसै होननानै सानना दंमोन आरोना ओमफ्राय आङो बै बैसागो जरावनो बोरै सिरि कनसेप्ट जाखुमानानै थाबाय आरोना आंबो मिन्थिया मुथुआबो मिन्थिया सिरि माबोरै जाखुमाखोथाय जोंबो मिन्थिलांला आरो ओमफ्रायथ' जोङो रावबो डक्टर बा अजा बै समावहाय रावखौबो माबानाय जायाखैमोन आरो बोरै बै सिगांनि नायजानाय मुलि जानाय बेफोरनो खाथिलांबाय नामाथाय लासैसो खाथि नालाय लोगोथ' खाथिखाया बेफोरबो ओमफ्राय दा आंखौ सोंदों नालाय सोर अजाजों नायजानाय सोर डक्टरजों नायजानाय एसे खोन्थाहर बोरै बिदि जानो मोनखो होननानै सोरबा सोंदों नालाय ओमफ्राय दा आं सोर सासेखौ खोन्थानो हानाय नङा आरोना न' मुथु माने जोङो डाइरेक्ट बेजोंनो जाथारबाय होननानै बुंनो हानाय नङा आरो गासैनिबो नायजानाय मानायफोरा लास्टआव गोरोबजोबनानै जाहैबाय दां ओमफ्राय आरो नोंथांमोनाबो एसेबां मोजां आर'ज गाबनानै होबाय नालाय नोंथांमोननि आर'ज गाबनायखौबो इसोरा खोनासंबाय दां आरो जोंनि आर'ज गाबनायखौबो इसोरा खोनाहैबाय खोमा बिनिखायनो जोंनि साननाया लासै जाफुंबोनायनि लामायाव फैबाय आरोना ओमफ्रायो खै मान्थ जाखो होनदोंना दासिम 7 मान्थ कमप्लिट जाबाय आरो न' मुथु माबा बै दिल्लीयावहाय राम मन्दिर बेखेवदोंमोन ना
बै समनिफ्रायनो आङो प्रेगनेन्सि जानानै दंमोन आरो ओमफ्राय बे प्रेगनेन्सि जानायखौबो मिथियाखैमोन नालाय मिथि एक्ट्रेसा एसानाव जों आलासि जाहैदोंमोन नोंथ' एसा दुकान बेखेवदोंमोन ब्लग भिडिअबो बानायखादों आङो जायफोरा नायदों नुखादों नोंथांमोना ओमफ्राय बेसानाव आलासि जाहैनानै माने एसानावबो बिराद थांनोनो गोसो गैलामोन आरोना आङो बिराद बोरैबा गेस जाबाय थानानै बालु मोनदोंमोन आरो एसाबो जि लेंहरथाबबाय थाबाय सोरबा बिराद खबर होदोंमोननो नाथायबा बिदिनो बेस्थ'नि थाखाय एसानाव सोरबा फैनो हायासैनो आरो बहुदानो ओमफ्राय जोंखौबो नोंसोरबो फैयाबाथाय रावबो गैला जासिगोन फैथार होननानै हरबाय ओमफ्राय जोंबो थांबाय आरो थांनानै ओमफ्राय आं एसानाव एसे बोरैबा देहाफोरखौ गुसु मोनखाबाय थादों गेस जानायजों लाबजों ओमफ्राय खाम जानाय मानायफोरावबो बारा मोजां रोखोमै जानो हायाखै आरोना एसानाव जि गोथाव दाउ बेदरजों संना होदोंमोन जानो हायासै एसा माहायल' जानो हाबाय ओमफ्राय जानानै फैनानै जोङो लामायावबो रिल्स बानायबाय आदा लिसानबो थांदोंमोन नालाय आदा लिसानजोंबो रिल्स बानायबाय ओमफ्राय दा खाम जाग्राबो रिल्स बानायनाय जाबाय नालाय मोनसे रिल्स बानायनायावनो आं मोसानो हागौथाराखै आरोना जि मेंनाय मोनदों ओमफ्राय आरो बिदि खाम जाना लानायजोंबो रोनोनो मोननानै मोसानो हागौ आंना मिस्टेक जाबाय थायो आदा लिसाननिया जायो आंना मिस्टेक जायो ओमफ्राय बेयावनो गाले खालामनो खैबार बा 10 बारसो बानायलायबायदां जोङो रिल्सखौनो ओमफ्राय दा रिल्स बानायखांनानै जि उदैया बिराद हामा बोरैबा खेरें मेरें साथारबाय आरोना आंना ओमफ्रायो बिदिनो बानायनानै फैबाय जोङो फैनानै ओमफ्राय फै गारियाव बारा जाबाय आरोना आंना गेसा ओमफ्राय बारा जाबोनायखाय आं मानो बेबायदि जाखो होननानै मोना जालायलायबायमोन जोङो ओमफ्राय रौतायावहाय जोङो आं गोसोआव बोरैबा सानखांबाय आरोना हारसिं प्रेगा निउस एसे टेस्ट खालामनायनोसै होननानै सानखांबाय ओमफ्राय प्रेगा निउसखौ मोनसेयाव बायहोबाय आरो ओमफ्राय बायनानै जोङो न' मोनफैनानै दसे रेस्ट लानानै मोना टेस्ट खालामबा ब्लिं मोननै रेड कालार ओंखारबाय न' ओमफ्राय आं फोथायथाराखैमोन आरो मिसासो बेफोरो बिदि होननानै मालाबा बेबो मिसा देखायोनो दि बेखायनो आं फोथायथाराखैमोन ओमफ्राय उनावहाय डक्टरनियाव थांबाला 1.5 मास जाबायमोन आरोना डक्टरा खिथाहरबाय 1.5 मास जाबाय होननानै होनबाबो आं फोथायथारा ओमफ्राय आं न'आव थांबाय न'आव थांनानै न'आवबो खिथाहैबाय होनबाबो माने गोसोआवनो फोथायनाय गैथारा आरो आंहा माने बिदि जाफेरथारिखायनो नंगौना नङा बिदि जाबाय थानानै फोथायथाराखैमोन आरो ओमफ्राय बै 3 मान्थफोर 4 मान्थफोर जानायावबो गोबाङानो आंखौ सोंहरदोंमोन आब'आ मानो भिडिअ बानायाखै देहाफोरा उसुग नामा ओमफ्राय आरो बेफोरबायदि प्रेगनेन्सिफोर जाबाय नामा होननानै सोंहरदोंमोन नाथायबा आं गावखौनो फोथायनो हायाखैमोन नालाय बेनिखायनो रिप्लाइ हरनाय जायाखैमोन आरोना ओमफ्राय दायो नै फै 7 मान्थ कमप्लिट जाबाय ओमफ्रायसो रिप्लाइ हरनाय जाबाय आरोना नोंथांमोना सोरबा सोंहरदोंमोन ना बेसे मान्थ जाखो होननानै बेखौ दायो आं खिन्थाहरनाय जाबाय आरो 7 मान्थ कमप्लिट जाबाय आरो दंबावो एसे ओमफ्रायो आं मामा एन्सारखौ बावगारलायलांबायसो मोननैनिबो एन्सार होबाय न ओमफ्राय आरो आंखौ सिस जादोंमोन होननानैबो कमेन्ट नुदों आङो आब'आ सिस जादोंमोन ना सिगाङाव होननाय नुदों अबयसे नंगौ जादोंमोन जानायालाय ओमफ्रायो बिनिबो मुलि जादोंमोन मास मोनथामनि कर्स हरोना मथेखौ बेखौलाय आं माबायावनो नायजादोंमोन आरो अदालगुरियावहाय इउदिकनियाव बेयावहाय गुवाहाटीनि डक्टर फैयोना डक्टर जालायलांबायलै डक्टर बेयावहाय गुवाहाटीनि डक्टर फैयोना बेयावहाय नायजादोंमोन आरो ओमफ्राय बिनि मुलि जानानै होनब्लाबो मोजां हामाखैमोनदां ओमफ्राय जायाखैमोन आरोना जोंना साननाया साक्सेस जायाखैमोन ओमफ्राय आङो इउटुबावसो नुदोंमोन आरो डक्टरानो इयो बुंदोंमोन आरोना बिदि सिस जाबा मानसिया बिराद एक्सारसाइज खालामनांगौनो आरो मुलि जाबाबो नङाबाथाय बियो बारा जायोबाथाय उनाव केन्सार जानायनि चान्स थायो होननानै बुंलायलायनाय आरोना इयो
ओमफ्राय आं बेखौनो बोरैबा नुसनबाय नुनानै बिराद गिखानाय आरो आंनाथ' हामाखैमोन नालाय ओमफ्राय बे डक्टरा ओरैबायदि बुजायनाय आरो मानसिफोरा ओरैनो एक्सारसाइसखौ खालामनो बायो सोरबा सोरबा ओमफ्रायो खालामनो बायोबा सोरबा सोरबाथ' मोसानो मोजां मोनोना मोसानो मोजां मोनोबा मोसानायनि गेजेरजोंबो बहुत मोजां एक्सारसाइस खालामनो हायो होननानै बियो बुंदोंमोन आरोना ओमफ्राय आं इयावनो साननानै लाबाय बिदिबाथ' आं मोसानो मोजां मोनो होननानै मोसानाय मानायखौनो आं खालामबाय थानोसै होननानै थिगसे रिल्स बानायदोंमोन आरो आङो बै समावहाय नोंथांमोनाबो नुबाय थादोंमोन ना हिन्दी मोसालाय बर' मोसालाय नेपालि आसामिस बिदिनो फुङाव रिल्स बानायखावबाय थादोंमोन नाथायबा आङो आंनि साबस्क्राइबार बारायनो आंखौनो फेमास खालामनो बेफोरबायदि साननानै रिल्स बानायाखैमोन आं बै भिडिअखौ नुनानै गिनानैसो बानायदोंमोन आरो फुङाव मोसानाया बिराद मोजां एक्सारसाइस जायो नालाय देहानि थाखाय ओमफ्राय आं पुरा कमप्लिट मास मोनथामसो बारा मोसाखादों ओमफ्राय बिनि उनावनो आंना माबा जोब्बायदां आरो बे सिसा गोस्रा जोब्बायदां हामलांबायदां ओमफ्राय बे मोसाबाय थानाय जरावनो उनावहाय लास्ट सरथि बिदि कनसेप्ट जानायाबो जाहैदों आरोना जिन्दाबाद जाबाय आरो ओमफ्राय सोरबा मोसानाय मानायाव जि गाजा बुंखाबाय बुंनायखौलाय माथो खालामनो न' जेबो नङा बिदियाबो थाखायो नालाय अब्लाबो सहायनो हानांगोन ओमफ्राय आरो मा कुइसन दंबावोमोनथाय आं कुइसनखौ बारा इदि गोसोखां बुंबाय थानो हाया लिरना लाबासो एकदम नायनानै बुंबाय थाबासो हागोन आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आं बिदिनो आरो सोरबाफोर मायाबा कुइसनफोर खालामनोबा खालामबावबानो जाबाय जाहा मुथुआबो एसे थान जाबाय मालाय बार्थडे जाहैनो नोहाय मुथुआ मालायसो आरो बिदिनो होलांबाय थानोसै आरोना कुइसनफोरनि एन्सारफोरखौ मा सोंनो गोसो सोंलांबाय था ओमफ्राय आरो सोरबाफोर सोंनानैबो रिप्लाइ मोनग'वाखैबा नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा बे आबौआ नायसनाखै आंनिखौ होननानै साननानै लाबानो जाबाय आरो जिखिजाया आङो हानायसेबांखौ होलांबाय थागोन नैबेयावनो दसे जिरायबाय थाखायो नालाय आङो जिरायथ'नो बेबायदिनो रायलाय खोन्थालांबाय थागोन आरो ओमफ्राय मेंसोयो जि गरम जासोयो दाबो गरम जासोबाय ओमफ्राय दायो जाहा मुथुनि जि सुनायखौ आं भिडिअ लादों नालाय बेखौ देखायनोसै जाहा मुथुआ दिनै फंसेबो रायलायासै दे मुथु नों जोबनायाव माखौबा रायलायदो आं मेंलायलायबायसो जाय बिथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय नायनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर बावनाय थाबाय ओमफ्राय आं समा एसे खम जाबाय ओंखायनो आं थांसै आरो मिटिंआव बुंनाय बायदि बुंदों ओमफ्राय जाहा मुथुखौ इदि होनदों आरो गुबै मुथुखौ बिराद हेपि नुसोबाय होनदों आरोना ओमफ्राय हेपि जानो जायाखै हेपिखौलाय जादों जों सानैबो जादों आरो मा होनगोन जाबावगोन गासिबो हेपि जादों जानायालाय बिराद अनजादों ओमफ्राय आङो दा गासिबजोंबो सना बायदि फिथर बायदि न' दे मुथु मोजां सुना हो दे मोजां सुना हो सुनाय गोजाखासो ओरैनो माहाय सुफिनबानो दैया गेद्राय जाबाय ना हिमानसि मोजां सुसोदो हिमानसिखौ गबायबो स्कुला नोंना न' थां खाम जाहैदो आथिं आखाइ सुनानै ड्रेस सोलायनानै खाम जाहैदो दे खालाम बिदि खालाम ओइथि आं ओइथि खालामदों दा जाबाय मासि मोजां नुदों नोंखौ ड्रेस सोलायनो थांदो हाय मालाय भिडिअ नुगासिनो नोंखौ मानो इयाव दोनफैदों होनबा बे बाइकखौ बनलायनो जानो बेखौ जासिगोन खानाया गोलाव मानि जाबाय आंना जाय ब्रेंनो देनांसो सिननो मोनसिगोन दाख्लै सिननो मोनथला न'खौ दा सिननो मोनानो खानाय
अबस्था गैया खानाय मुथु गुसुंनि लानजाय दखाना बन्द जाबाय रोदों गैया मा खालामदों स्कुलनि फोजोबखाबाय दिनै जाबावबाय थादो मैगं सुनाय बायदि सुदो माथो मुफ्रा मैगं सुनाय बायदि सुखादों लेथ्रा ओंखारदों नामा लेथ्रालाय गैया सुनायालाय सुनायसोमोन ओमफ्राय बे गानथारिया दोनबाय थानाया मोनामोना बिदिखौथ' गाननो हाया आङो आरो खनसे सुबावबानो जासिगोन न' जा दैखौ लोंखांबाय दैखौ लोङाखै सानगासिनो नै जा मुथुआ दख'ना सुनानै मेंबोजोब्बाय ना मुथु मेंबाय समानसो लामनांसिगोन दारा गाहायथार ओइबो गोसोम जाजोबस्राबाय खुन्थाया